खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम मेघालय सिमायारि ओनसोलाव बेले-बेजे आरो दान्थे बिदान्थेया सोमजिदों। आसाम मेघालय सिमानि साखाथियाव थानाय गरभाङा हाग्रा ओनसोलाव मेघालयनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ गाग्लोबनायनि उनाव आसाम मेघालय सिमायारि ओनसोलाव दान्थे बिदान्थेया बारानिफ्राय बारा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला मैया गरभाङायाव मेघालयनि सुबुंफोरनि गाग्लोबनायाव आसामनि हाग्रा बिफाननि अफिसार आरो गोबां हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जोखोम जादों। लख्रा रेन्जनि रेन्जार सन्जिता सिं आरो गोबां मावथिफ्रा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। आसामनि हाग्रा बिफाना सुलुंनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला आसामनि हायाव मेघालयनि माखासे सुबुंफोरा जयै मेल खुंनायखौ होबथानो थाखाय लख्रा फरेस्ट रेन्जनिफ्राय मोनसे हानजाया बै जायगायाव थांनानै होबथानो नाजानाय समावनो बे गाग्लोबनाय जाथाया सोमजिदोंमोन। बे खुंजानाय मेलाव खासि हिल्स अट'नमास हिस्टरिकेल काउन्सिल सिपजों लोगोसे जायगानि दैदेनगिरिफोर आरो रायजोफोरबो दङमोन। नाथाय बे मेलखौ खुंनो थाखाय आसामनिफ्राय जेबो रोखोमनि गनायथि होनाय जायाखैमोन। बे जाथायनि उनाव आसामनि हाग्रा बिफाननि मावथिफ्रा नरेश्वर टिहु मुंनि सासे मेघालयनि सुबुंखौ हमनानै लख्रा हाग्रा मावख'आव लाबोनानै सोंनाय फिन्नाय खालामनायखौ जागायजेनो। नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा सुंद'यै NLFनि कमान्डार इन चिफ एम बाथाखौ मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टनिफ्राय जामिन होबाय। गोबाव सम हारिनि थाखाय नांबोनाय एम बाथाया मैया जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हाबाय। बिथांखौ उदां अख्राङाव फैनायनि उनावनो NLFनि हानजानि सोद्रोमाफ्रा गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो MP गौरब गगৈनि सायाव CBI नङाब्ला NIA आ नायबिजिरगोन। बे खौरांखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गावनि खौरां बिलनि गेजेरजों थांनाय सानाव बे खौरांखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया। गौरब गगैआ पाकिस्ताननि सायाव गोख्रोंसिन जादों आरो गावनि बिजाथाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगाङाव गौरब गगैआ लकसभायाव पाकिस्तानखौ मदद खालामनाय बाथ्रा बुंनानै भारतनि हेंथायै सोंथि खालामदों आरो भारतारि रौनियाफोरनि सायाव सन्देह खालामदों। गौरब गगैनि थाखाय आंबो लाजिदों आरो आसामखौनो गौरब गगैआ लाजि फोनांदों होननानै गोख्रों अजद दैखांदों गिबि मन्थ्रिया। रिपर्टनि बादिब्ला दानानै होजानाय SIT आ 10 सेप्तेम्बरनि गेजेराव गौरब गगैनि पाकिस्ताननि सायाव नायबिजिरनायखौ फोजोबगोन आरो 11-12 सेप्तेम्बराव SIT आ गावनि रिपर्टखौ दाखिल खालामगोन आरो बे रिपर्टखौ 15 सेप्तेम्बरनि उनाव आसाम केबिनेटआव दाखिल खालामनाय जागोन। बर' समाजाव आथिखालाव हिन्जाव लांखारनाय खारनाय जाथाया समाजाव गुबुंले थासारि लाबोनो हमबाय। बर' आइजोफ्रा आथिखालाव गावनि नखर, फिसाय, गथ' गथाय थासेयावबो बेबादि गुबुनजों दोनखारलांनाय फिसायनि अनगायैबो गुबुनजों सोमोन्दो थाबावनाय हिन्जावफ्रा बर'नि नखरफोरखौ सिफायलांगासिनो दङ। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव उदालगुरि जिल्ला टंला पुलिस थानानि बुदुराहाबि माजगामिनि थागिबि सिमान बर'नि बिसि माइनाव बर'आ गावनि नखरखौ गारनानै खारखोमानानै दङ। फिसाया फोरमायथिनाय बादिब्ला माइनाव बर'आ सासे 9 बोसोर बैसोनि गथ'नि बिमामोन। थांनाय जुलाइनि 25 खालारनिफ्रायनो भेरगाव बाजाराव थांनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांनाय समनिफ्रायनो दिनैसिम गिदिंनानै फैफिनाखै माइनाव बर'आ। गोबां जायगायाव नागिरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैनि जाहोनाव समाजारि बिजोंनि गेजेरजों बिसिखौ बहाबाफोर नुयोब्ला 9678736083 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। BTC सोरखारनि बानजायनायाव आरो फालांगि बिफाननि सिङाव NRDS मेनेजमेन्ट प्राइभेट लिमिटेडनि बानजायनायाव मैया सालबारि महकुमानि सिङाव थानाय बासबारि हायुङारि मानास हाग्रामानि फ्लरिकान कटेजआव सानसेनि हाबाफारिजों दारिमिनारि जौगानाय हाबाफारिनि सायाव सांग्रांथि मेल खुंनाय जायो। दारिमिननि फारसे गोसो गुदुं लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानाय सांग्रांथि मेलाव गुबै आयदानि सायाव आखा-फाखा NRDS ग्रुप अफ इन्स्टिटिउसननि गाहाय नेहाथारि देरहासात नार्जारिया बेनि बागै गुवारै फोरमायनानै होयो। सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव समखंनि UN एकाडेमि फरायसालिनि न'ब्लाङाव खौसेथि बर' सुबुं आफादा फैगौ 7 आगस्टआव BKWSनि जेंनाफोरखौ थाबैनो आसाम सोरखारा मावफुंजोबना होनांगौनि थाखाय सुबुंगौमा होसिख्रावनाय हाबाफारिनि सोमोन्दै धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय बर' रायजो राजाफोरजों मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियावनो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै फैगौ 7 आगस्टआव खुंजानो गोनां सुबुंगौमा होसिख्रावनाय हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ मैखोमै बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।